खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। गिबि खौराङाव दङ इंराजि गोदान बोसोर 2022 मायथाइ आरो फैगौ मागो फोरबो दमासिनि बर'नि गेदेमा सुबुंफ्रा गाहाम हामलायनाय बावहरदों। आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, मिरु एफसिनि आफादगिरि दिपेन बर', दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथांमोना गोदान बोसोराव बयनिबो जिउआव गोजोन लाबोनो हायो बेखौ आरज गाबहरनायजों लोगोसे बयनोबो गाहाम हामलायनाय बावहरदों। बर' रायग्रा जुथुमनि 38थि जोनोम सान खुंनो लाहार फाहार। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव बर' रायग्रा जुथुम खुंनो लाहार फाहार। बर'नि माहारि आफादफोर बर' रायग्रा जुथुम, UBPO आरो BNFCनि हांख्रायनायाव धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय बाखावै लखिमपुर जिल्ला बारग' BLT अनसाय आफादनि गाहाय मावखुलियाव धेमाजि जिल्लानि बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादखौ लानानै बर' रायग्रा जुथुमनि 38थि जोनोम सान, साहित्य एकाडेमि, NBT आरो BNFC 7थि हादरनाङारि बर' फोरबो खुंफुंनायनि बानजाय आफाद दानाय जायो। दुखुनि खौरां, पद्मश्री बान्था मोनगिरि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि, साहित्य एकाडेमि राव दानस्लायनाय बान्था 2020 मोननाय मानगोनां गेदेमा डक्टर कामेस्वर ब्रह्म बिथांनि अनजालि बिसि मुर्सिमा रेनु ब्रह्मआ 74 बोसोर बैसोआव दिनै 30 दिसेम्बर खालाराव हरनि समाव गसाइगाव सिभिल देहा फाहामसालियाव रुंसारि जायो। बिथांनि जिउ आत्माया गोजोनै थानो हायो बेखौ आरज गाबबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बरसला निस्लामारियाव मोसानि दुंहाव थासारि। बरसला बियाबनि आवथायाव थानाय निस्लामारि गामियाव सासे सुबुंनि न'खराव मासे मोसौ अरथारो। गामिनि साखाथियाव थानाय अरां माहारियारि हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मासे मोसाया। जायगानि सुबुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बे साननैसोआव गोबां बोरमा आरो मोसौ अरथारो मोसाया। सिडली चिरां बियाबनि MLA जयन्त बसुमतारिया दिनै चिरां आमगुरनि IIT बिल्डिंनि वाल लुफुंथायनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवदों। अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना MLA जयन्त बसुमतारिया बुङो दि फैगौ 2022 मायथाइनि रांखान्थियारि बोसोरनिफ्राय अन्थाइ खाम्फा लुफुंनाय खामानिखौ मावनाय जागोन होनना मिथिहोयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दानसोरां नार्जारिनि दुखुथिया नखरनो आसामनि केबिनेट मन्थ्रि UG ब्रह्मआ 1 लाख रांनि अनसुंथाइ गथायदों। माखासे सान सिगां गवायाव बक्सिं गेलेना सनानि मेडेल देरहासार जाना न'फारसे फैफिननाय समाव रुंसारि जानाय दानसोरां नार्जारिनि दुखुथिया नखरनो रांखान्थि अनसुंथाइ महरै 1 लाख रांनि चेक बिलाइ गथायनानै होदों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।